Ini babaया सिमोन बा ओइ नै लोगोफोर बिथिं बाबाया मोजां मोनो बिदि खालामो आरो 1 2 टिपु 1 2 टिपु 1 2 Hey everyone, welcome back to another video. Jadi नोंथांमोना जोंनि चेनेलाव गोदानबा आं हायना जोहोलाव अफिसाव थांबाय दा दुगैखां लोबखां आलारि बाथि सावनानै दासो नोंथांमोननि सिगाङाव नुजाबाय आरो बाबुआ उन्दुगासिनो दा बिहा सिखारनायनि सम जादों आरो दाना बियो देरनायखाय आरो अलरेडि जोंना बाबुआ 4 months कमप्लिट जाबायना दा बियो 5 months रानिं आरो बे साननैसो आरो बियो बारा उन्दुआ आरो दाना माने उन्दुआ माने बिना सेन्स जाबाय थादों आरो बिनि सिगाङाव सानाव उन्दुआखैमोन ओमफ्राय बे साननैसो मैया ओमफ्राय दाख्लै एकदम सानाव थिगसे उन्दुयो आरो बियो फोजाबाबो ओमफ्राय सिखारनो रोङा बायदि आरो ओमफ्राय दिनैबो दा बिफाया अफिसाव थांनायनि उनाव आरो 9:30 उन्दुबाय दा 10:30 बारलांबाय दा मिथिया आरो बेसेबां उन्दुयो ओमफ्राय दिनै बेखौ थुखैनांगौ आरो मैया थुखैयाखै नालाय बेखौ माने ओंखायनो दिनै थुखैनांगौ ओमफ्राय आं अलरेडि आंथ' खामानि मावनानै सब माने फ्रि जाबाय न'स' मैयानो आं लिरना दोनखादों आरो दिनै लिरनो मोननाय नङा होननानै आं जेला टाइम मोनो अब्लानो न'खौ लिरखायो आरो मैया न' लिरखाबाय सब न'फोरखौ दिनै माने दा दुगैनानै खर' लोबनानै मैया थाव फोनदोंमोन नालाय खानायाव ओंखायनो खर' लोबनानै दुगैबाय आरो दिनै ओमफ्राय ओंखामथ' फुङावनो माबा संखाबाय जोहोलाव अफिसाव थांनायाव टिफिनबो हरखाबाय नालाय 10:45 जादों आरो दा बे टाइमावनो आंहा दिनै खामानिया फ्रि आरो दा बाबुआ सिखारबा बेखौ थुखैनांगौ ओमफ्राय मासाज होनांगौ माने हायोबा आं नोंथांमोनजों दिनै बाबुनि मासाज खालामनाय मालिस खालामनायखौ शेयार खालामसिगोन आरो सानथाम बन्द दङ ओंखायनो लोगोआ लिंदों आरो जाय लोगोआ जोंनि आसामनि डिब्रुगड़नि आरो बे लिंदों जे जोंनि न'आव फै ओमफ्राय बे हारसिं थानो बायो थारमाने बन्द मोनबानो जोंखौ लिंहरखायो आरो बन्द ओमफ्राय नोंसोर एकदम बेगेस लानानै एकदम सानथाम सानब्रै थानाय बायदि फै बिदि होननानै आरो आवगायावथ' थांखायोमोन जों दाबो थाङो बाट आवगायाव जेनेबा सानै मानसि नालाय जोहोलावजों आंजों बेग मोनसेयावनो गांथाम गांब्रै बिदि गाननाय ड्रेस न'आव सोलायनाय ड्रेस लांबानो जायोमोन दा बाबाया एकदम जोनोम जानाय लोगो लोगो बाबानि मेरला जिनिस दङना एकदम बिनि मुलि हागिस ओमफ्राय ड्रेस बिना सोलायबाय थानांगौ जायोना बियो एकदम गोलोमदै ओंखारनानै ओमफ्राय जोहोलावा बुंदों आरो माने अफिसनिफ्राय फैनानै माने थाब मोनफैबाय आरो उबेर लानानै थांसिगोन आरो मानो होनबा नेक्स्ट दे खालि एंगेजमेन्ट सेरेमनि दङना लोगोसे ज' जोङो बे डिब्रुगड़नि लोगोजों ओमफ्राय जों आरो बिदि थांगोन आरो नङाबा बेनिफ्राय जोङो गोजान जायो जाय जायगायाव एंगेजमेन्टआ जागोन ना बे जायगाया एसे गोजान जायो आरो 1 hourथ' लाखायो 1.5 hourबो लानो हागौ आरो उबेराव ओंखायनो जोङो थांनानै बेहायनो जमा आरो फैसिगोन आरो अलरेडिथ' नोंथांमोनखौ जोङो बुंखादोंमोन जों भिडिअ बानायनो हानाय नङा बिदि होननानै आरो बिसोरनि एंगेजमेन्ट सेरेमनियाव मानो होनबा बे जाबाय पार्सनेल माने प्राइभेट सेरेमनि नालाय ओमफ्राय मोजांबो नाङा माने मालायनि इदि माबाफोरखौ डिसक्ल'ज खालामनो जिहेथु जोङो पारमिसनबो लायाखै ओंखायनो खालामा आरो जोङो जास्ट इन्जय खालामनानै फैसिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय जोंना बाबुआ उन्दुगासिनो मुस्रि गोनां बिसनाखौ दिहुननानै बेहायनो फुथुदों आरो दिनै जोंना बे न'आव आरो एकदम बिराद थाम्फै बारा जादों लोगोफोर ओरैबायदि थाम्फै बारा जादोंना जोंथ' हराव मोनायाव उन्दुबाथ' मुस्रि लाखायो ओमफ्राय उनाव दा सानाव उन्दुबा आरो बे मुस्रिखौ थिखांलाय आरोबाव बेखौ खालाय बिदि बिराद डिस्टार्ब जायोना गिदिर मुस्रिया ओंखायनो आरो बे थाम्फै अरदों जोंनि बाबुखौ आरो मुस्रि सिङाव हाबनानैबाबो आरो थाम्फै अरदों गथ'खौ बोरैबा मोनोना बिदि एकदम दुखु नाङो आरो बेखौ थाम्फै अरनाय बिदि गोजा जाबाय थानाय नुबा आरो बे बिसनायाव बियो उन्दुनो नागिरा बारा थेवबाबो आं दिनै एकदम दोनखाबाय आरो दङ माथो 1 घन्टा बारबाय उन्दुनाया ओमफ्राय ओइ बे बिसनाजों जे बिदि स्टेन्ड खालामनाय मुस्रि थायोना बे अलरेडि जोंहा दंखायोमोन आरो बाट बिदि फल खालामलाय बिदि स्टेन्ड खालामबाय थानायावनो बियो माबा जालांबाय लुज जालांबाय आरो लोगोफोर जोंना बाबुआ माने मा होनो 4 months जानायनि उनाव आरो नैबे मुलिखौ आरो नैबे फलिक एसिड आयरन नैबे मुलिया स्टार्ट खालामनो होदों आरो डक्टरा पेडिट्रिसियाना दा फार्स्टआवथ' जेब्लानो जोनोमनि उननिफ्रायनो आरो जोनोम जानायनि उननिफ्रायनो आरो बेखौ भिटामिन डिखौथ' होबायनो थादों 0.5 ml आरो सानसेयाव खनसेल' आरो होयो ओमफ्राय उनाव बे नैबे आरो पेडिट्रिसियाना दाख्लै 3.5 monthsनि बे भेक्सिनेसन होनाय टाइमाव बुंदों आरो जे जि खालिनिफ्राय 4 months जायो आरो बे खालिनिफ्राय नैबे जिखिजाया आरो बेथ' बेलेग कम्पानिनि जानो हागौ बाट आयरननि आरो आयरन फलिक एसिड बेखौ माने स्टार्ट खालामनो होदों आरो माने 0.5 ml 2 times आरो दा जायफ्रा बेबि नोंथांमोना गोरलै बेबि मोनदों जोंनि साबसक्राइबारफ्रा बिथांमोनाबो माने जानो हागौ बे मुलिखौ फलिक एसिड बा भिटामिन डिखौ दौहोगासिनो आरो माने मोजां आरो दौहोनांगौ आरो अब्लासो बे जिहेतु बे टाइमाव माने गथ'फ्रा अनलि गाइखेरल' बिसोरो लोङोना भिटामिन डि बा ओमफ्राय माने आयरनफोरनि डिफिसियेन्सि जानोबो हागौ ओंखायनो होयो आरो साप्लिमेन्ट्स आरो बेफोरो जाहानि बाबाया सिमोनबाय ओइ नै जाहानि बाबाया सिमोनबाय अबा दुगैनांगोन आबा ने
नों दिनै दुगै नामा नोंनि बे गोरलैनि बिसिनायाव नों उन्दुदों नामा दिनै गोरलै मुस्रि गोनां बिसिनायाव उन्दुदों हा दाना बेयो लोगोफोर खालि जि हमग्रा जादों जि हमो ओमफ्राय नै दा नुबायना दा हगारना होबाय एकदम ओमफ्राय बिफानि दारि जि हमो बियो थांनाय हराव आरो ओरैबायदि इदि हमना लादों आरो आंनि खानायखौबो इदि हमो आरो मालाय नै लोगोफोर बिफाया इखो माने जों फोथा होआ नालाय ओंखायनो गोसोम बे दिरुंखौ बिफाया एसे डिजाइन खालामनाय बानायनानै गानहोदों आरो फिसालाखौ बाबुखौ थुखैनो दै गुदुं खालामगासिनो आरो दै गुसुजों मिक्स खालामनानै आरो दै गुदुंखौ मिक्स खालामनानै बाबुखौ थुखैयो आरो नङाबा आरो गथ' मानसिना थाबनो गगा मोननो हागौ ओंखायनो जोनोमनिफ्रायनो आरो बेखौ मालाबाबो दै गुसुजों थुखैखायाखै आरो सानफ्रोमबो बिदि दै गुदुंजों मिक्स खालामनानै थुखैयो आरो एसे देरबा जेनेबा गोलोम बोथोराव एसे देरबाथाय आरो मानो होनबा बेनि टेपनि आरो जोंनि बे दिल्लीनि आरो टेपनि दैया बिराद माने थान्दा फैयो आरो रानिं वाटार जुदि मटरखौ सालायनो होबाथाय आरो बाट नर्मेलि जि टेंकियाव थानाय दा सान्दुं गोलैगासिनो ना बे गरम जायो बाट आरो एसे टाइम खुलिना होबाथाय आरोबाव गुसु जालाङो ओंखायनो आं बिथिं मिक्स खालामनो थाखाय आरो दै गुदुं खालामगासिनो आरो लोगोफोर बिथिं बाबाया बेहाय माबा होदों दुगैनायाव आरो बेखौ बाथटाबनि बेहाय थुलुंसि होदों आरो मालाबा गाइखेरजोंबो एसे बे बयल खालामनाय गाइखेरबो मालाबा होयो आरो दिनै गैया बिदि गोथां गाइखेर दा लोगोफोर बेखौ नैबेजों आरो सिक' कम्पानिनि आरो सब फ्रि बाथिं जेल बेजों थुखैनोसै आरो नाबा दा हागिसखौ खुलिना होनोसै नाबा दुगैनोसै दे गा दे बिबिया मोजां मोनो आरो बिदि थुखैबाय थायो बियो दलद थाबाय थायो नाबा दुगैनोसै दे दा दे बाबुखौ थुखैबाय दा ओमफ्राय मालिस खालामसै आरो बेनो बाबुखौ हागिस गानहोबाय ओमफ्राय आरो बिदि आरो ड्रेस गानहोलासिनो बिदि हाफ पेन्ट गानहोलासिनो बिदि माने मालिस खालामना देखायबाबो आरो इउटुबा बे भिडिअखौ बेन खालामनो हागोन नालाय ओंखायनो गानहोबाय आरो बेखौ बाट जेनेरेलि मालिस खालामबा जेबो गानहोनाङा आरो नोंथांमोना न'आव आंबो बिदिनो खालामो बेखौ जाबोयबो गानहोयो खालि मोदोमावनो आरो मालिस खालामो आरो थुखैबाय फार्स्टआव जोङो नैबे हिमालयान माबाखौ आरो आं मा होनो बडि लसनखौ बिनो फोनना लायो सब मोदोमावनो आरो आथिं आखाइ मोखां सबावनो फोनो आरो बेखौ आं जेनेबा गुड बेबि बय मा बिराद मोजां मोनो लोगोफोर दुगैनानै बिदि मासाज खालामबा आरो बियो इस मा लादों बाबा क्लिम फोनदों र' मालिससो खालामगोन नाबा मालिससो खालामगोन मालाबा बे बिराद मोजां मालिस खालामनो होयो ओमफ्राय मालाबा एकदम खालामनो होआ गुड बय ना गुड बेबि बय हेन्डसाम बेबि बय नामा गुड बेबि बय हेन्डसाम बेबि बय बिराद गोदोनायाव एकदम मैला थायोना बेखौदो फोनना होनांगौ आरो खोमायाव बाबा एबार थाव फोनसै दे फुंथिं उनाव फोनसिगोन आरोबाव आं बेखौ बिदि थाव फोनना होयो बे मासाज अइल नालाय बेखौ फोननानैसो बिनि दा एकदम एक्सारसाइज खालामगोन आरो जोंनि बाबुआ दे 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 deh 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 Cimdu 1 2 3 deh 1 2 3 deh 1 2 3 deh 1 2 3 Dia malah muni video hamba ada 1 2
tipu 1 2 tipu babuखौ इदि टाइम टाइम होनसै आरो इखौ टाइम टाइम होननाय बेबायदि बेलथायनायखौ आरो बेलथायनो रोंबाथ' गाव गावनो बेलथायो बाट थेवबाबो आरो गाव बेलथायनो रोंबाबो बेबो मोनसे मालिस आरो गुडबय ना ओमफ्राय बे थावखौ होनानै इदि खालामना होनांगौ आरो इदिबा रिलेक्स फिल खालामो आरो इसोरो इदि पुरा बोलो होबाय थादों बियो बिदि खालामबा पुरा बोलो होबाय थायो लोगोफोर बाबुआ दुगैबाय ओमफ्राय नै ड्रेसबो सोलायबाय बियो आरो उनावहाय उन्दुनायनिफ्रायनो आरो इदि थुखैबाय ओमफ्राय मालिस खालामबाय नालाय इखौ लायाखैना आं ओंखायनो गाबदों आरो नाबा बा जेबो बुङाखै आबा नोंखौ मोजांसो होनदों नै जानि कियान सना नाबा जानि आबा सना गुड बय ना नों गुड बेबि बय ना बा इस जि दलल' दङ आरो बामनो मोन्दों नालाय बिमाजों नाबा जोहोलावा दिनै दाबो मोनफैयाखै आरो एकदम माला फैगोन टाइम मिथिला आरो खामानि बारा जादों नामा बे साननैसो एसे खामानि बारा जागासिनो आरो दाबो मोनफैयाखै जों एसे बाहेराव 1 घन्टासो खोमा बेलकनियाव थाबाय बाबुजों आंजों ओमफ्राय बे जोंनि खाथिनिनो नेबार दिदि ओमफ्राय आरो बेनि फिसाजो आरो ओमफ्राय सानैजों रायलायबाय थाबाय आरो रायलाय बेसेबां टाइम थांखो पात्ता मोनाखै आरो दा ओइ नै जोंना बाबुआ बा मा खालामदों बाबा नोङो है गस्ला बिदिनो खालामबाय थायो दहाय बेहा लाबाय थानायाव आरो बेलकनियाव उन्दुलांदोंमोन ओमफ्राय न'आव लाबोनाय लोगो लोगो बिसिनायाव दोननाय लोगो लोगो सिरि मोनबाय जोंहा दुस्थुआ जोहोलाव फैनाया लेट जागोन ओंखायनो नेबाय थाला आरो बेखौ ओमफ्राय दिनैथ' जेबो स्पेसियेल नङा बाट बाबुखौ मासाज खालामनायखौ देखायबाय बेनोमोन आरो दिनै जोंनि भ्लगा जोंनि बिमानि फिसालानि बा जोङो आरो नेक्स्ट समफोरनो आरो जोङो बे लोगोनि रुमावबो थांगोन ओमफ्राय लोगोनि एंगेजमेन्ट दङ नालाय बेहाय थांगोन पुरा एकदम ट्रलि बेग मोनसे लाना थांनांसिगोन आरो मानो होनबा बाबुनिसो जि जोम बिदि उनथिं लाग्रा बेगपेकआव जेबो माने थोनाय नङा आरो बिनि मेडिसिन दङ हागिस गस्ला ओमफ्राय बिसोरनि पार्टियाव गानना थांनाय ड्रेसबो लांनांगोन ना जोङो ओंखायनो सानदों आरो फिसा जोंहा मोनसे ट्रलि बेग दङ बेखौनो लांसिगोन बिदि होननानै आरो बेहायथ' जोङो भ्लग खालामनो हाया थेवबाबो खोन्थाबाय नोंथांमोनखौ जोङो थांगोन होननानै आरो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना जोंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों बिमाजों आरो फिसालाजों थानाय भ्लग जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोसे कमेन्टबो खालाम आरो अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बाय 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 बाबा बाय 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 बाय